खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 30 मार्च 2023 शुक्रबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा सोरजोंबा दिनै बाख्नाय जानोबो हागौ गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन आरो बयजोंबो अनजागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन बिदा फंबायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन जेरावबो जाफुंसारगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हानानै गोसोआ दिनै बांसिन गोजोनगोन देहाया मोजाङै थागोन बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनोबो हागौ रांखावरियाव मोजां बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन आयाबो बांनो हागौ सोरबा लोगोनिफ्राय थोजासे हेफाजाब मोनगोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननानै गोसोआ दिनै जोबोर गोजोनगोन बहाबा हान्थिनो एबा दावबायनो खाबु मोननोबो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन गोसोनि बोलोआ बांगोन समाजाव बयजोंबो मान होजागोन सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन धोरोमारि बिथिङावबो गोसो दुंखांनो हागौ वृष राशि गिबि हांखो इ उ ब दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेलांनो हागौ गोसोआ दिनै जोबोर गुलाय गुजाय जागोन गोसोनि बोलोआ लोरबांबो जानो हागौ मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन अब्लाबो नाथाय माबा नङा माबा मोनसे गोरोन्थि जालांनोबो हागौ समाजाव मान मोननो हागोन रांखावरियाव दिनै बारा मोजां नङा आयनिख्रुइ खरसाया बांसिन जानोबो हागौ न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन देहाया बारा मोजां थानाय नङा गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जालांनोबो हागौ जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन गुबुननिफ्राय हेफाजाब लानांनो हागौ लोगोफोरनिफ्राय अननाय आरो अनसायनायखौ मोननो हागोन गोसोनि साननायफ्रा अब्लाबो नाथाय देबोर नांनो हागौ बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनो हागोन अब्लाबो नाथाय नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ सांग्रां जानांगोन मिथुन राशि गिबि हांखो क स दिनैनि साना जोबोर मोजां बयजोंबो अनसायजागोन गुबुनजों दिनै मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ समाजाव मान मोननो हागोन गोबां बिथिङावनो दिनै जाफुंसारगोन आरो सुथुरखौ गोरलैयैनो फेजेननोबो हागोन गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन गोसोआव गोग्गो आरो गोथों साननायबो फैगोन गियाननि आंखाल जानाय नङा सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौबो दिनै मावफुंनो हागोन रांखावरियाव दिनै जोबोर मोजां बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन समाजाव बयजोंबो मान होजागोन गोसोनि बोलोआबो बांनो हागौ मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन सोरबा लोगोनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागौ गुबुनजों दिनै मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन कर्कट राशि गिबि हांखो ड ह दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेलांनो हागौ माबा नङा माबा मोनसे जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनो हागौ गोजोननि आंखाल फैनोबो हागौ गोसोआ दिनै जोबोर उसुखुथु जागोन सोरबा लोगोआ रायखोमानोबो हागौ आरो सोरनिबा गाज्रि नोजोरबो थानो हागौ सांग्रां जानाया गाहाम गोसोनि साननायफ्रा देबार नांगोन नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनो हागौ मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो आयाबो दिनै बांनो हागौ न'खराव बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ मोननो हागोन बिदा फंबायजों दिनै मोजां सोमोन्दो थागोन देहाया अब्लाबो नाथाय बारा मोजां थानाय नङा गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांगोन जानाय लोंनायाव सांग्रां जायोब्ला गाहाम समाजाव दिनै मान मोननो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन सिंह राशि गिबि हांखो म ट दिनैनि साना जोबोर मोजां गुबुनजों दिनै मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन सोरनिफ्रायबा मोजां खौरां मोननोबो हागौ गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन समाजाव बयजोंबो मान होजागोन गोसोआव गोग्गो आरो गोथों साननाय फैगोन गियाननि आंखाल जानाय नङा
मावनांनाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। सोरबा लोगोनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागौ। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो जोबोर मोजां। आयाबो बांनो हागौ। नखराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। बिदा फंबायजों दिनै मोजां सोमोन्दो थागोन। बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ मोननो हागौ। समाजाव बयजोंबो मान होजागोन। गुबुननि गोसोखौबो दिनै गोरलैयैनो बोनोबो हागोन। देहाया मोजाङै थागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। लाइमोनफोरा दिनै जोबोर खुसि जागोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायनोबो हागोन। कन्या राशि गिबि हांखो प ट दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। गोबां बिथिङावनो सांग्रां जानो रोंगोन। माबा नङा माबा मोनसे मोजां खौरां मोननोबो हागौ। सोरबा लोगोनिफ्राय थोजासे हेफाजाब मोनगोन। गोसोनि लुबैनाया मोगथाङाव जाफुंनोबो हागौ। गोसोनि बोलोआबो बांगोन। गोसोआव दिनै पजिटिभ साननायबो फैगोन। गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। रांखावरियाव जोबोर मोजां। अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ। बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। देहाया मोजाङै थागोन। गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै लोगो मोनज्लायनोबो हागौ। नखराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। गोबां खामानियाव दिनै मुखुबबो थागोन। सोरजोंबा बाख्नायजानो हागौ। गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन। लाइमोनफ्रा दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन। तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोआव दिनै गोनो गोथो साननाय फैनोबो हागौ। गोसोनि बोलोआबो लोरबां जागोन। गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो गोब्राब जागोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जानो हागौ। माबा नङा माबा मोनसे हेंथा फैनोबो हागौ। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा। गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ। रांखावरियाव मोजां। अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। मोननो गोनांखौ दिनै मोननोबो हागौ। नखराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। समाजाव बयजोंबो मान होजागोन। बबेबा हाबाफारियाव दिनै बाहागो लानो खाबुबो मोननो हागौ। सोरजोंबा बाख्नायजानोबो हागौ। गुबुननि गोसोखौ दिनै गोरलैयैनो बोनोबो हागोन। लोगोफोरनिफ्राय हेफाजाबबो मोननो हागौ। गोदान थांखि लानो रोंनाय नङा। गोबां रोखोमनि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ। लाइमोनफ्रा दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना जोबोर मोजां। गोबां मोजां खाबु फैनोबो हागौ। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन। गोसोआव दिनै पजिटिभ साननायबो फैगोन। सोरजोंबा बाख्नायजानो हागौ। गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन। सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौबो दिनै मावफुंनो हागोन आरो मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। गुबुनजों बाख्नायजानो हागौ। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन। गोसोनि बोलोआबो बांनो हागौ। समाजाव दिनै बयजोंबो मान होजागोन। रांखावरियाव मोजां। अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। देहाया मोजाङै थागोन। गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। धनु राशि गिबि हांखो ध फ भ दिनैनि साना जोबोर मोजां। बयजोंबो गोरोबनो रोंगोन। हरखाबै सोरनिफ्रायबा मोजां खौरां मोननोबो हागौ। गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंनोबो हागौ। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। रांखावरियाव मोजां। अब्लाबो नाथाय खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। समाजाव दिनै बयजोंबो मान होजागोन। देहाया मोजाङै थागोन। नखराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोनगोन आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। लाइमोनफोरा दिनै जोबोर खुसि जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोआ दिनै जोबोर उसुखुथु जागोन। गोसोनि साननायफ्रा देबोर नांनो हागौ। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनायाव माबा नङा माबा मोनसे हेंथा फैनोबो हागौ।
गुबुननि गाज्रि नोजोर थानोबो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। आयनिख्रुइ खरसाया बांसिन जानोबो हागौ। बेफार फालांगियावबो बारा मोजां नङा होनजायो। गुबुनजों दिनै मोजां सोमोन्दो लाखिनो गोब्राब जागोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनायावबो हेंथा फैनो हागौ। गोदान खामानियाव आखाइ होजेननो हानाय नङा। न'खराव अननानै फैगोन। बिदा-फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागौ। देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। सेंग्रा-सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। धोरोमारि बिथिङावबो दिनै गोसो दुंखांनो हागौ। कुम्भ राशि गिबि हांखो ग स। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोआव गोग्गो आरो गोथों साननाय फैगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। गुबुननिफ्राय मोजां खौरां मोननोबो हागौ। गोसोआव दिनै पजिटिभ साननायबो फैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै लोगो मोनज्लायनो हागौ। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। आयाबो बांनो हागौ। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। न'खराव बिसि-फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिमा-बिफानि अननाय आरो बोरखौबो मोननो हागौ। बिदा-फंबायजों दिनै मोजां सोमोन्दो थागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मीन राशि गिबि हांखो ड स। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेलांनो हागौ। गोसोआ जोबोर उसुखुथु जागोन। गोजोननि आंखाल जानोबो हागौ। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा। गोबां रोखोमनि जेंना-जेंगोनाजों मोगा-मोगि जानांनोबो हागौ। गोसोआव नेगेटिभ साननायबो फैनो हागौ। गोसोनि बोलोआ दिनै लोरबां जागोन। गावनि गोसोनि साननायखौ लाइमोनफ्रा फोरमायलायनो हागोन। देहाया बारा मोजां थानाय नङा। रांखावरियाव मोजां। अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ। बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। न'खराव बिसि-फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा-फंबायजों दिनै मोजां सोमोन्दो थागोन। लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिकबो जानो हागौ। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो, लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो। एसेनोसै। गोजोन्थों।